Main column দশজন প্রপোজাল তারা বাইরে থাকবো একজন একজন করে আই করবে এখন বাকি আছে আপনার সিগনেচারটা নিয়ে আনেন बाहेराव जाखांसे लोगोरावना जे तिब्रा सानै जे थिनांनि बागै या बाहेरा कफिते तिनि नावनि सोलाबन तिनि जों नमिनेसन रोखोना जों सायमाखा अजागाव सिनि दिपासरक सिनि थिनां बासै बुसुक सुबाय दं बुसुक हामजागि दं अमाकेनाव सिनि दिपासर हामजाग दं जे अमाहाय सिनि मानसिनि बागै सिनि अधिकारनि बागै जतन लगरि दंलायो जों तिनि अ नमिनेसन मा फाइपनो जों सायमान थांगा तांका सोंनो जेबे लुकुरक लाम सुगै सोंनो लगरि जेबे हम दमके सोंनो नमिनेसन मा जागाव जे चुबाखा तिनि खा खायो तिनि बसाङा चंमरेके सिनि जे थांजा दंमानि सिनि जे नुकनाय आर जे बरक सिनि बागै मुंसा रिमेया जे जेखुनु पार्टी सिनि बागै जे रिमेया बंनो काहाम जवाबनानै दिन दिनो अर থেকে सिसायमान थांगा जे इलेक्सन जे तिन बुथ पाइथाङा का लोकन बागै तामो पुइला सामबांनायाव सिन्थ सिनि एकता नाहामं सिनि पार्टीनि गेटाति पार्लेन सिनि तेबासनि पार्मानेन्ट सल्युशन आमन सिनि नाहामं सोंनुका सिनि पार्टी अर खननै एमसी दंगो बरक जेफुरु एडसी हापां फाइमेन यागोनो पुइला अधिवेशन तिनि रेजोल्यूशन पास खाइ हका अमाकेनो जों सिनि जदिनो सिनि यागो कालाइ खाके आपरो जों अमाकेनो सिनि मानथाय सिनि पार्मानेन्ट सल्युशन बागै रेजोल्यूशन पास खाइ होनाय आ तामो सिनि बंनो बागै तामतो समस्या दं तामतो नांकुमा दं आबनो जों पुरं खाइनाय बुबाहाय वान सुमं कप्लाय ngani heke busuk buta rok bai कप्लाय ngnai abahra बुबाहाय आसास दं बुटार साइमानो कन्टेस्ट दंके busuk bai पाइनाय आबो साइमानो किन्तु अरनु जाका कुनु कन्टेस्ट गला जों गोबांमा बुट बायनो कपालाय ngnai Lo tak bro. Ha?